जों साफा साफा नागरिकफ्रा जुदि गावनि जायगायावनो जों मोजां खामानि मावोब्ला, जों गावनि थाखाय आरो गावनि न'खरनि थाखाय मोजां खामानिखौ मावलाङोबा, बे देशनि थाखायबो मावनाय जायो। बे 77थि भारत हादोरनि उदांस्रि सान संग्रिनायजों लोगोसे आं आरो जों बिडिएफनि जानानै नोंथांमोननि गेजेरजों गासै भारतारि नागरिक रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि खुलुमनाय, अननाय, सिबिनाय बावहरनाय जाबाय। जोंनिफ्राय जों गासैनिसिम नैबे मोनसे मेसेजखौ जों होनो सानो, भारतआ उदांस्रि जानायनि उनाव दासिमहालागै जेरैबायदि जौगाबोबाय थादों आरो बे जौगानायनि जिथु मोनसे दाहार, बेखौ जों सानफ्रामबो आगबारिनानै लाना थांबाय थानांगोन। जोङो सानो आरो जोङो आसा खालामो, आगोलनि भारत आरो दानि भारत हादर गोबां पार्थक्य दंसै। बे भारतआ दायो जौगालु मोनसे बुब्लिजों जौगाबाय थादों आरो जों बरसा लाखिदों, जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे भारत हादरा दानि जिथु देशनि दैदेनगिरि बिथांमोननि दैदेननायाव आरो गासै बे उदांस्रिनि फिरफिलानि सिङाव थानानै जाय नागरिकफ्रा खामानि मावबाय थादों, साकरियालानो जा, देशनि थाखाय गुबुन गुबुन बिबानाव थानाय खामानि मावनाय बिथांमोनानो जा आरो पलिटिसियानानो जा, गासैनि बे दैदेननायाव बे भारत हादरा जौगालु जौगालांबाय थागोन, जों बेखौ मिजिंथियो। आरो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो आं बुंनो सानदों, बिडिएफनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर जानानै, जों साफा साफा नागरिकफ्रा जुदि गावनि जायगायावनो जों मोजां खामानि मावोब्ला, जों गावनि थाखाय आरो गावनि न'खरनि थाखाय मोजां खामानिखौ मावलाङोबा, बे देशनि थाखायबो मावनाय जायो। बेनिखायनो जोंनि साननाय हनाय बे गासैबो गावनि न'खराव आरो गावनि जायगायाव बियो जाग्रोनांगोन। बेनिखायनो दिनै जोङो बे उदांस्रि सानाव जोंबो फिरफिलाखौ बिरहोदों, थांनाय बाराव जेरैबायदि बिरहोदों, आरो जों अराय गावखौनो साखा फारा जादों, थांखि लादों जे जों मोजां खामानिफोरखौ मावलांगोन। बे देशखौ जौगाहोलांनो थाखाय जों अराय सम गावखौनो जों गथायगोन। आरो जों दिनैनि बे सानाव देशनि थाखाय जायफ्रा रैखाथि होनो थाखाय खामानि मावबोबाय, बिथांमोनखौ जों जोबोद जोबोद साबायखर हरो। गोबां बेबायदिनो सिकिउरिटि फर्सेसफोर दङ, बाउन्डारिफ्राव, बर्डारफ्राव बेबायदिनो खामानि मावनानै दङ, बिथांमोनखौबो जों साबायखर बावहरो। आरो जायफ्रा देशनि थाखाय जिउ बावलांबाय, जों बिथांमोनखौ सनमान जनायो। आरो दिनै जों बे समखौ मोननो हानानै जों जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो जों गासैबो देशबासिनि थाखाय फिन खेबसे अननाय, सिबिनाय, मोजां।